मोनसे गोदान एक्सपिरियेन्स प्राय गोलाव सम माहारिनि हाबा मावनायनि उनाव जातिनि सार्थनि थाखाय हाबा मावनायनि उनाव गुबुन गुबुन हारि माहारिजों गोबां समाव सोमोन्दो खाथि सोमोन्दो बायदिसिना जेंनाखौ जोङो हाबा मावबोदोंमोन। बे प्राय 25 बोसोरनि उनाव गिबि खेबनि थाखाय राजखान्थि फोथाराव आं ओंखारदों आरो एजेन्डाया जाहैबाय आद्रा थानाय बर' गोजोन गोरोबथाखौ मावफुंनांगौ आरो बर' हारिनि जेंना जेंसि सुस्रांनाय देशफोराव थांनानै सिस्टेमनि गेजेरजों गासै जोंनि अधिकारखौ मोनफुंनायजों लोगोसे गामि सोसननाय सिमा बारायनाय बे आंनि गुबै एजेन्डा। रायजो राजानि उदालगुरिबासि रायजो राजानि जौगानाय बे आंनि एजेन्डा। बे गासै एजेन्डाखौ लानानै UPPL दोलोआ आंनो टिकेट होदों। जिहेतु आं UPPL दोलोआव सप्ता खनसे सिगाङावसो जयेन जादोंमोन। जयेन जाखांनायनि उनाव प्रमद बर' दैदेननाय बे हान्जाया आंनो उदालगुरि विधानसभा समस्तियाव टिकेट होबाय आरो दिनैहाय आङो बे 20 तारिख मार्चआव दिनै बे गोथार सानाव उदालगुरि टाउननि दुर्गा मण्डपनिफ्राय बे पवित्र थावनिनिफ्राय रेलि खालामनानै उदालगुरि जिल्ला बेंगिरिनो डिस्ट्रिक्ट कमिशनारनो रिटार्निं अफिसार मेडाम बिथांनो आङो आंनि बिजाथिलाइखौ नमिनेशनखौ आङो गथायबाय आरो गिबि एक्सपिरियेन्स हिसाबै गासैबो सिस्टेमेटिकेलि थरलि खोब मोजां परिबेसाव नमिनेशना फाइल जालांबाय। आङो नमिनेशन फाइल खालामनायनि उनाव आंनि जि अभिज्ञता बेयो जथेस्थ पजिटिभ डायनेमिक आरो आं जोबोद आत्मबिस्वासि। गासैबो खामानिखौनो आङो आत्मबिस्वासनि सायाव फोथायनानै हाबा मावबोदों आरो फैबाय थानाय 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम विधानसभानि बिसायख'थिनि उदालगुरि विधानसभा समस्तियाव बे ST समस्तियाव 1,70,000 प्राय भटारा भट होगोन। 9 एप्रिल 9 बा 9आ आंनि थाखाय लाकी नाम्बार आरो बेखायनो 99,000 भट मोननानै उदालगुरि विधानसभा समस्तियाव आं देरहासारगोन। बेयो रायजो राजानि आशीर्बाद। रायजो राजाया जेरै लोब लोब ओंखारबोदों बेनिनो मोनसे प्रमान आरो बेखायनो नैबे बिसायख'थिया उदालगुरि विधानसभा समस्तियाव माने यां टाइगार आरो अल्ड टाइगारनि जुद्ध जागोन। बेयाव यां टाइगारा हारि माहारिनि समाजनि जोंनि जायफोर जेनजि जायफोरा गोदानै भट होगोन 18 बोसोर जायफोरा स्कुल कलेजाव फरायनानै दङ सोलोंथाइनि गोबां जेंना आङो एबसुआव थानाय समाव हाबा मावबाय आरो प्राय जेंनाया जोबस्रांबाय। मोननैसोल' जेंना दंबावो। गोदान जोंनि टीमा खामानि मावगोन आंहा बिसास दङ। दा बेखायनो यां जेनेरेशनखौ जोङो काउन्सिलिं होदोंमोन, अरियेन्टेसन होदोंमोन, जों बायदिसिना मटिभेसन होदों। बेबायदि माखासे इनिशियेटिभखौ जों लादों आरो फैबाय थानाय समाव 18निफ्राय 40 बोसोर बैसोनि जिखिनि जोंहा यां जेनेरेशन दङ जायखौ जों जेन जि होनना बुङो, उइदाउट एनि भाइलेन्स थ्रु डेम'क्रेटिक प्रसेस भटनि जुद्धनि गेजेरजों यां युथनि प्रतिनिधि हिसाबै सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै लाइमोनफोरा दिनै आंखौ सायख'दों आरो लाइमोनफोरनि मोनसे रेभलिउसन, लाइमोनफोरनि मोनसे बेयाव भबिष्यत, बिथांमोननि साख्रि बाख्रि, बिथांमोननि थांना थानाय, बिथांमोननि एमप्लयमेन्ट जेनेरेशन आरो उदालगुरियाव मेडिकेल कलेज गायसननाय, इन्जिनियारिं कलेज गायसननाय, बेयाव नोङो उदालगुरि इउनिभार्सिटि आपग्रेड खालामनाय, पलिटेकनिक, नार्सिं कलेज आं बुंबाय थादों खारन बेयो सम्भब। अलरेडि माखासे प्रसेसा सोलिबाय। दा बेखायनो बिथांमोननो मोजां भबिष्यत होनांगौ जोंनि फिसा फिसौ फंबाय बिनानावमोननो। बेखायनो आंहा बिसास दङ जे यां जेनेरेशना बयबो आंनो भट होगोन। लोब लोब ओंखारबोदों। कुनु दल कुनु पार्टी नायनाङा, जाय जि दलाव थाया मानो यां जेनेरेशना दिनैनि पलिटिक्स आरो भबिष्यत जोंनि जिउ खुंनांगौनि थाखाय उदालगुरि विधानसभा समस्तियाव भट होगोन। जायफोरनि बैसोआ 50, 60, 70, 80 बोसोर जाबाय बिसोरो जोंनो आशीर्बाद होदों, बिसोरो जोंनो मदद होदों। बेखायनो जेन जिनि स्पिरिट आरो जायफोर बैसोगोरा बिथांमोननि ब्लेसिंस आशीर्बादनि गेजेरजों 100% उदालगुरि विधानसभा समस्तिखौ जों देरहागोन। बेयाव कुनु दिदाबद गैया। माखासे मानसिया क्षमताखौ आखायाव मुथियाव लादों आरो खेब्रै MLA जानानै डेपुटि चिफ जानानै आङो रावखौबो रायनो नागिराखै। आंनि सायाव माबा माबि बुंदों होननानै आंनो खिथादों। बिथांमोना क्षमताखौ आखायाव लानानै थायो। दा बिथांमोननियाव जेबो एजेन्डा गैया।
स्कुल कलेजनि एजेन्डा गैया, इमप्लयमेन्ट जेनेरेशननि एजेन्डा गैया, इउनिभार्सिटि बानायनायनि इन्जिनियारिं कलेज बानायनायनि एजेन्डा गैया, यां इयुथखौ लानानै मा सिन्ता दङ, मा परिकल्पना दङ, जेबो गैया। खालि पावार नांगौ, खालि पजिशन नांगौ, क्षमताखौ नांगौ, डाबल नांगौ। खिन्थु जोंनियाव एजेन्डा दङ। बे जुद्धआ एजेन्डा गोनां आरो एजेन्डा गैयिनि जुद्ध। बे जुद्धआ जाबाय यां टाइगार आरो अल्ड टाइगारनि जुद्ध। आरो बे जुद्धआ जाबाय बर' जातिनि आद्रा थानाय जेंनाखौ गहपुरसिम सिमा बारायनांगौ, आद्रा थानाय खामानिखौ दिसपुराव थांनानै दिसपुरनि दरजाखौ जोखावनानै अधिकारखौ बिख'ना लाबोनायनि जुद्ध आरो गुबुन गुबुन हारि माहारिखौ जौगाहोनाय, बिथांमोननि दुख बेदनाखौ जौगाहोनायनि जुद्ध। बेयाव जोङो 100% साक्सेस जागोन, आंहा बेयाव आत्मबिश्वास दङ।